UPPL zero जाबाय हा दै zero মই খাৰো আন্ডাৰত চলোৱা মানুহ নহয় কোনবা প্ৰমোদ বৰ চলা হ'ব পাৰে কোনবা হ'ব পাৰে মই খাৰো আন্ডাৰত কাম কৰা बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानि थाखाय जोनोम होदोंमोन बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनैयो मोजाङै मिथिगौ नाथाय दा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो बिबानगिरिफोरा मावथिफोरा बे साफा सानै पलिटिकल लिडारनि सामसागिरि जानानै बबेबा मोनसे पलिटिकल पार्टीनि सामसागिरि जानानै जों बर' फिसाफोरनि सायावनो पलिटिकली इस्यूखौ लानानै बुनो थाखाय आखाइ दिखांग्रा जाबाय दिनै बर' बिमा माहारिनि सायावनो बुनो थाखाय आखाइ दिखांग्रा जाबाय दा बेफोरबायदि गोहोखौ सोर होखो बेनि दायनिगिरिया बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मावथिफोरनि नङा एक्चुअली बेनि गुबै दायनिगिरिया जाबाय मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोन दिनै प्रमद बर' बिथांमोन आरो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदामोननि गुबै दाय दं होननानै आं सानो मानि थाखाय दायनिगिरि मिथिगौना जेराव दिनै बिथांमोना बेफोरबायदि माखासे जाथावनाङै जाथायफोरखौ नुनानैब्लाबो खोनानानैब्लाबो दिनै बिसोरो सिरि जानानै दङ आरो सिरि जानानै थानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गावबा गावनि व्यक्तिगत क्रेडिटखौ बिसोरो सिरि जानानै थाबासो मोनबाय थागोन बिनि थाखायनो बिसोरबो सिरि जानानै दङ हे मा जायो जालांबाय थाथो बुलायलायनानै थैयोबा थैलांथो जों जोंनि मोननांगौ मोनथायखिनिखौ जोंहा मोनगौबानो जाबाय बेफोरबायदि डार्टी मोनसे प्लेन पलिसिनि गेजेरजों पलिटिकली रुलिं खालामनाय गावबा गाव क्रेडिटखौ लानो थाखाय दिनै जों बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ ভাল কথা কিবা বিকাশৰ কাৰণে আহিব বিচাৰিছে আমাৰ প্ৰমোদ বড়ো কি কৰি আছে প্ৰমোদ বড়োটোহে চিফ ইয়াৰ প্ৰমোদ বড়োহে কৰিব লাগে প্ৰমোদ বড়োৱে যদি কৰিব পৰা নাই নিশ্চয় চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া নিশ্চয় গম পাই আছে প্ৰমোদ বড়ো একো কৰিব পৰা নাই সেইকাৰণে আজি অসমৰ চিএমে আহিব লগা হ'ল এই চন্দন ব্ৰহ্ম বুৰ্বক এই মাল খাই পেলাই ৰাতি ৰাতি ভাতটো লৈ পেলাই ঘূৰি থকা মানুহ সেই জীৱনত ৰাজনীতিত আৰু কিবা নাই তাৰ চন্দনত এইবিলাক খোৱাৰ কি লাভ আছে চন্দনত তুই বিপিএফে এবচলুট পাব প্ৰমোদ বড়োৱে কওকচোন আজি কোনো দলৰ লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই UPPL ইলেকশ্যন খেলিব বুলি প্ৰমোদ বড়োৱে নিজা মুখেদি কওকচোন পাৰে নেকি আজিও লাইন মাৰি আছে নাগপুৰ দিল্লী প্ৰমোদ বড়োৱে কিন্তু পাত্তা পোৱা নাই আমাৰ দলৰ পৰা যিসকল গ'ল ইহঁতক আমি ঘূৰাই লোৱাৰ কোনো প্ৰশ্ন নাহে আমি চাম কাক ল'ব পাৰে কাক ল'ব নোৱাৰে কথা সেইটোৱে আৰু আজি মথামগুৰি হওক শালবাৰী হওক দুটা সমষ্টিৰ যিখিনি ব্লক লিডাৰসকলৰ লগত মই মিটিঙত আগত যিখিনি মই মত বিনিময় কৰি পেলাই মই যিখিনি পালোঁ মুঠতে দুটা সমষ্টিও খুব ভাল জিকিব বিপিএফে 2003 10 फेब्रुवारियाव जेब्ला मानगोनां बिएलटि ब्रादार्समोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ लानानै बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डखौ 6 सिडुलनि मर्यादा होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो बिटिएडि एरियाखौ लानानै फार्स्ट टाइम पलिटिकली गभर्नमेन्ट रुलिं खालामजेननो हानाय मोनसे मोनथायखौ मोननो हादोंमोन बा लानानै फैनो हादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि उननिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ 17 इयार्स सालायबोदों दिनै जों बुंनो थाङोब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारानो अर्थात बिपिएफ पार्टियानो जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव पलिटिकेलखौ माबोरैहाय रुलिं खालामनांगौ आरो पलिटिकेल पावारखौ माबोरैहाय थि समाव बाहायनांगौ बिनि माखासे फर्मुलाफोरखौ दिन्थिबोदोंमोन बा सोलोंबोदोंमोन आरो अरिजिनाली सिंनि लाखुमानानै दोननाय बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला आरो दिनै बुंनांगौ बायथ' जानानै फैदों जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि काउन्सिलखौ सालायबोबाय थादोंमोन बै समाव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सासेबो डार्टी माइन्डेड पलिटिकेल लिडार आरो लिडारफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव एन्ट्रि मारिनो हायाखैमोन अर्थात मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेबो चान्स होआखैमोन जेबो स्कोप होआखैमोन जेराव दिनैयो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरा पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय जोंनिनो सोरबा साफा सानै बर' लिडारफोरखौ ललिपप होनानै दिनैयो इउसलेस खालामबोनो नाजाबोबाय थादोंमोन मानि थाखाय बे गुबुन हारिफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ डिस्ट्रय बा थेर बेथेर खालामनो नाजाबोबाय थादों मिथिगौना बेराफारसेथिं जोंनि बे बर' हारिया गणतान्त्रिक लामाजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ डिमान्ड
खालामबोबाय थादों आरो बेराफारसेथिं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारमोननि दैदेननायावनो स्ट्रंलि मोनसे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दंमोन। दिनै ओजोंबो जाया बे गुबुन हारिफ्रा मोनसे गाज्रि थासारियाव फैदोंमोन। दा दिनै बे गुबुन हारिफ्रा गावसोरनि बे गाज्रि थासारिखौ लाखुमानानै जोबोद मोजां मोनसे कन्डिशनाव थानाय बायदि जोंनि बर' हारिनि माखासे सानैसो लुबैसुला आखुनि लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बिसोरो गोलाव समनिफ्राय सं दाननानै नायगिरबोबाय थाखादों आरो बिसोर गोलाव समनि उनावहाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानै साथाम साब्रै साबासो लिडारफोरखौ दिनै बिसोर केपचार खालामनानै इउसलेस खालामहोनो हादों। जेराव दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ मोजां मोनग्रा जोंनि बे बर' माहारिनि थाखाय गेदेर गेदेर कमिटमेन्ट बाथ्रा बुंग्रा सासे गोख्रों बर' हारिनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै मानि थाखाय मा जाहोनाव बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ सा ससेयाव दिनै थेर बेथेर खालामनानै बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौबो थगाय थसि खालामनानै बे मोनसे एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जाखो। बिटिआरआ मोनसे ओरैबायदि एग्रिमेन्ट जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि थाखानाय बिटिएडि एरियानि मुंखौ रिनेम खालामनानै मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनानै लाना फैनाय जादों। बेनि अनगा जेबो नङा। नाथाय गोबां मानसिफोरा दिनै कनफिउज जानानै दङ जे बिटिआरखौ मानि थाखाय पिस एकर्ड पिस एग्रिमेन्ट बुंबाय दङ। जाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादों। बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना हाग्रानिफ्राय बे एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हानायनि थाखायनो बेखौ पिस मुंजों दिनै मेनसन खालामनाय जादों। बेनि अनगा जेबो नङा। बिटिआर एग्रिमेन्टआव ना पिस एकर्ड होननानै मेनसन खालामनाय दङ जेबो गैया। दिनै जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों लाना फैनाय जादों बै एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ दिनै हालाय हाफाय खालामजोबनानै दोनदों। बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गुबुन सोरबा लिडार दैदेनगिरिखौ मुं सुनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै गावनि क्रेडिटखौ लानो थाखाय दिनै नाजाबाय थायो बेबायदि लिडार दैदेनगिरिफ्रा जोंनि थाखाय मालाबाबो मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनो हाया। बे बाथ्राखौ दिनै गोसोआव लाखि। दिनै एग्जाम्पल महरै प्रमद बर' बिथाङा थारैनो परिबर्तन आरो गोजोन सान्थिखौ लाबोनो थाखाय दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जुदि एन्ट्रि मारि फैमारदोंमोनब्ला थारैनो जुदि एन्ट्रि मारि फैमारदोंमोनब्ला दिनै प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिनि वर्कार्सफोरा साधारन मोनसे इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव बुलायलायनाय बुथारलानो नागिरनाय माखासे डार्टि लेभेलनि नुथायखौ जों नुनाय नङामोन। दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा सारनि खिबु उन गिदिंबायनानैनो दिनै समफोरखौ बाबेन हरजोब्बाय। नाथाय जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोबाय थादोंमोन बे समाव रावनिबो खिबु उनाव गिदिंनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि बे बिटिसि काउन्सिलखौ सालायाखैमोन आरो रावनिबो अर्डार पारमिसन साजेसन लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायाखैमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआव माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां दिनै सासे डिसिनाव दिनै आसाम स्टेटनि सोरबा लिडार फेडारफोरनाव दिनै सोंहरदावनांगौ दिनै पारमिसन साजेसन लानो गोनां जानानै फैयो। मानि थाखाय मिथिगौ? जाय बिटिसि एकर्डखौ मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोना 2003 10 फेब्रुवारि मायथाइयाव एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन। बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों गोबां थोजासे नङाबाबो एसे सालायनो हानाय एडमिनिस्ट्रेशन गोहो आरो पावारफोरखौ मोनथायफोरखौ लानानै फैनाय जादोंमोन। बै बिटिसि एकर्डनि गेजेरजों जा एसे लाबोनो हानाय मोनबोनाय गोहोफोरखौ बे प्रमद बर' बिथाङा गावनि बेक्तिगत स्वार्थबादिनि थाखायनो गावनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय सिमां आरो हाबिलासखौ जाफुंहोनो थाखायनो बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फाननानै फैदों। जायनि थाखाय दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय बे बिटिसिनि माखासे मोनखानाय गोहोफोरा दिनै आसाम स्टेटनि आन्दाराव थांफिनजोब्बाय। जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि न'आवनो गावनो पावारलेस खालामनानै लादों गावनि गोसो सिंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय आरो दिनै बै जोंनि हारिनि सुथुर लिडारफोरनि खिबु उन गिदिंबायनानै दिनै गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामलांनो थाखाय दिनै मिडियानि सिगाङाव गोदै बाथ्रा बुंफुबाय थादों। बेसे लासिं सिंनि बाथ्रा हा
बेसे लासिं सिंनि बाथ्रा दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिसिनि 7 केबिनेट मिनिस्टार रेंकनिमोन दिनै बिटिसिआव सासे इएमनि रेंकआ स्टेट मिनिस्टार रेंकमोन नाथाय दिनै प्रमद बर' बिथांमोननि रेंकआ मा दिनै थाखानाय मोनखानाय मोनसे पावारफुल रेंकफोरखौनो दिनै आसाम स्टेटनो फानहरफिननानै जोंनि बे न'खरनि काउन्सिलखौ दिनै सालायनो फैनाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनिखौल' मिथिग्रा सासे लिडारा जों बर' फिसाफोरनि थाखाय बा बिटिसि ओनसोलनि आउट अफ बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय मा मोजां खामानि मावनो हागोन फिलाय मालाबाबो मोजां खामानि मावनो हाया आंना खिन्थु सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि ৰাইজক আমি জনাই দিছোঁ মুঠতে যেনিবা আমি আগত 15 বছৰ 16 বছৰত অকল ৰাস্তা দলং বা ক'ৰবাত স্কুল বা কলেজ বা ক'ৰবাত হস্পিটাল এইবিলাকক বেছি গুৰুত্ব দি পেলাই আমি কাম কৰি আহিছিলোঁ কিন্তু এইবাৰ অকল ৰাস্তা দলং বা স্কুল বা হস্পিটাল নহয় ইয়াৰ লগতে আমি ইয়াং জেনেৰেশ্যনৰ যিটো বেকাৰ সমস্যা সেইটো আমি কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি চৰ্চা কৰিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে আমি এই বছৰত 100 crore ব্যৱহাৰ কৰিম বুলি আমি প্ৰচাৰ কৰি আছোঁ আৰু কৰিমেই আমি